अ जोबोरैनो गोजोननाय मोनदों बिजेपिआव जइन जानानै। मानो होनना बुङोब्ला सारनि जे खामानि मावनायखौ मोजां मोननानै आं दिनै बिजेपिआव जुगदान होफैदों। गोबां डेभेलप जाबाय जोंनि नैबे सुक्लायसेबां ओनसोला दिनै गोबां खामानि मावलांनो सारा आरो साराबो दा बावैसो बुंलांबाय जोंहा ड्राइभिं स्कुल जाबाय, जोंहा माने कलेज जाबाय, इलेक्ट्रिसिटि जा खामानिया जोङो बेयाव जाफैबाय आरो आईटीआई जाबाय आरो लोगोसे जोंहा नैबे पार्कखौबो बिराद समायना खालामबाय सारा। थ' बेफोरखौ नुनानै बा समाजनि खामानि मावथारिथिनायानो जा बायदि बायदि खामानियाव बिथाङा गोख्रोङैनो मावदों। बे डिपार्टमेन्टआव गैयाब्लाबो बिथाङा गावनियाव फान्ड गैयाब्लाबो बोजोंबा बोनानैब्लाबो सारा जोंनि ओनसोलनि डेभेलपनि थाखाय खामानिखौ मावलांदों। बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आंनि पार्सनेलि बुंनाय बियो ओरैनो बुंनाय नङा, आंनि मेगनजों नुनाय मावनायखौ। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोआ थानो हायालासे आङो बिपिखौ एंगारनानै नै बिजेपिआव जुगदान जानो गोनां जादों। आरो ओनसोलनि डेभेलपनि थाखायनो जों समाजनि थाखायनो जों खामानिखौ मावनांगौ आरो बेबायदि खामानिखौ सारा मावदों अलरेडि। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंना रनेन्द्र नार्जारि सारा देरहानाया 100आव 100% गेरान्टि जागोन आरो देरहागोना 100% गेरान्टिखा। थ' बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे बिजेपिआव जइन जानो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जोंहा बे साननैसोआव जइन लागासिनो दङ। आंनि गासैबो लोगोफोरनि थाखाय खावलायनो सानो बा जोंनि नैबे सुक्लायसेबां ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे फैनानै बयबो जाहाथे जुगदान जायो, जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनांगौ आरो खामानि मावनो जाहाथे जोंखौ हेफाजाब खालामफैयो। आङो बिपिएफआव माने ब्लक बिपिएफनि कालचार सेक्रेटारिमोन, लोगोसे आरो जोंनि सपुर प्राइमारियावबो माने बिबान दङ आंहा। जायखिजाया बेखिनियानो। ओमफ्राय जोङो बिदिनो दा बेलेगनि खोथाखौ आं बुंनो साना बिपिएफनि खोथाखौ दिनै। मानो होनना बुङोब्ला आं दिनै बिजेपिनि खोथा बुंगोन। मानो होनना बुङोब्ला बिजेपिआव दिनै हाबनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयखौबो आंनि गोजोननायखौ आं फोरमायदों जाहाथे बयखौबो जोंनि नैबे बिजेपिआव जुगदान जानायखौ आङो बार बार खावलायगोन। मानो होनना बुङोब्ला जोंहा फैबाय थानाय माने बिसायख'थियाव जों देरहागोन 100% गेरान्टि। बिबारनि सागरखौ भट होनानै जोङो देरहासार खालामगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय रायजो राजासिम।